बाजारा बाव थाबाय थाथों जोंखौ दा होखारथों मिथिबाय आरो मेडम मोनाबो जोंखौ नायथों सरकाराबो जोंखौ नायथों होमबाबो जोंबो नायगोन जोंबो भट होगोन जुदि जोंखौ जुदि नायाबा जों बोरै नायनो जोंहाबो गरिब दुखि लामायाव जिरायो खिन्थु जोंखौबो सायख'नानै नायनांगोन आरो मेडमा नंगौना नङा नोंथांमोनखौ जायफोरा अनगोन बिथांमोननो जोंबो अनगोन भट होगोन औ भट होगोन जोंखौ जाय अनो जों बिसोरखौ अनगोन नंगौना नङा खोथाया माबायदिहाय नोंथांमोना नोंसोरनि थान्दैखौ बर्थमान दाबो मोजाङै जानानै दङ दा लासै जुदि हाग्रामा सारा जुदि देरहाबाय थायोबा जोंहाबो मोजां जागोन जोंहाबो फाननाय बेसाखिना मोजां जागोन आरो गरिब दुखिखौबो समान नायथों जोंहाबो मालाबा थांनाय जायो मानाय जायो बेफोरखौबो जोंखौबो नायथोङाखै सायख'नानै गरिब होनानै दा सानथों ना मा आरो जोंनि बाजारा बावनो थाबाय थाथों जोंखौ दा होखारथों बेनो जोंनि खावलायनाय 9 एप्रिलाव नोंथांमोना भट थुनांगोन औ मिथिगौ बेखौ माबायदि बिजाथिनो भट थुनो होननानै सानदों भट थुनो बेखौनो थुगोन सिउलि बायद'खौनो थुगोन मिथिबाय बेखौनो थुगोन जोंहाबो बेखौनो थांखि लानानै दङ बेखौनो थुगोन खिन्थु जोंहा बाजारा बावनो थानांगौ बाव थानांगौ अराय सम बे बाजारावनो बौ बाजाराव थानानै अराय सम बौ बाजाराव बाव थानांगौ खिन्थु जोंहा सिउलि बायदिखौ थुगोन जोंखौ होखारनो मोननाय नङा बेहाय बेनिफ्राय